खुलुमबाय बयखौबो आंनि आंगो लोगो बिमा बिफा बिदा फंबाय आरो फंबाय बिनानावफोर गासैखौबो आंनि दिनैनि 2022 मायथाइ 1 जानुवारिनि थाखाय बयखौबो गोजोननाय आरो हामलायनाय जासिहरबाय। आङो फ्रम बेंगालरनिफ्राय बेंगालर दायो आङो डिउटियाव दङ, नाथाय डिउटियाव थाब्लाबो आङो भिडिअ बानायबाय। मानि थाखाय होननानै बुंब्ला दिनै 1 जानुवारिनि थाखाय आङो गोदान हामलायनो लुबैदों, बयखौबो आंनि गोजोननायखौ आङो जासिनो लुबैदों। बिनि थाखाय आङो भिडिअखौ आङो बानायनाय जाबाय। आरो लोगोसेयै नोंथांमोना माबोरै दङ? आंबो इसोरनि अननायाव जोबोद मोजाङै दङ। इसोरनि अननायावहाय इसोरा बयखौबो मोजाङै दोनो आरो बियो रावखौबो बियो गाज्रियै नोजोरजों बियो नाया। बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो आंनि गोजोननाय आरो माने गोसोनि गोजोननायखौ आं जासिहरबाय। दानो आरो थामथियाव बेनो बेबायदि बोथोराव माबायदि नोंथांमोना माबायदि मोजां मोनदों आरो माबायदि नोंथांमोना बे 2022 मायथाइयाव आरो 2021 मायथाइयाव माबायदि मोनामोन आरो नैबे दा दिनैनिफ्राय लानानै एबा जोबजासिमावहाय फैगोन 2022 मायथाइनि डिसेम्बरसिमाव माबायदि नोंथांमोना थानो हागोन, नोंथांमोना बे गेजेरावनो मिथिनो हागोन। बेनिखायनो आङो लोगोफोर दानो आङो बेखौनो आङो हामलायदों आरो बेखौनो आङो लुबैदों दि बे 2022 मायथाइयाव माबायदि जालांगोन बेखौ मिथिया आरो लोगोसेयै आङो मोनसे खोन्थानो लुबैदों जे जों डिउटि मावो, जोङो बेयावहाय जोङो सिकिउरिटि खामानि मावनायाव जोङो मा जोङो आइजें बाहायो एबा मा कम्पानिनिफ्राय जोङो पावारखौ मोनदों बेखौ आङो खिन्थानो लुबैदों। बेनो जाबाय जोंहा मोनसे सेनिटाइजार दङ, बे जाहैबाय जोङो बेखौ कर'ना होननानै बुङो। बेखौहाय जोङो चेक खालामनांगौ जे जेसेबांनाखि भिजिटर फैयो, भिजिटर होननानै बुंब्ला जोङो बाहेरानिफ्राय फैनाय बे कम्पानियाव सिनाय मोनै मानसिफोर फैयो, सोरखौबा बे कम्पानियाव गावनि लोगोफोर एबा गावनि लोगोफोरखौ लोगो हमनो फैयो। दा बेफोरबायदि फैयोब्ला नैबे माबाजोंहाय नैबे मेसिनजोंहाय नैबावहाय जोङो खाफालावहाय चेक खालामनांगौ, आखायावब्लाबो जायो। दा बेखौ जोङो लानानै जोङो मावो आरो खामानिखौहाय। आरो नैथियाव जोंहा गोबां रेजिस्टार दङ, नैबे साबिबो दं। नैबे साबिया जाहैबाय गेटखौहाय जोङो फांगोन मोनानि समाव थाला होना दोनगोन, जेन' रावबो मोनायावहाय रावबो हाबफैनो हाया, नैबे साबिया। आरो नैथियावहाय बेनोबाव जोंहा बिदिनो लेरला थायो माखासेफोर, नैबे बाहाय लेबारफोरनि एटेन्डेन्स खालामनाय जायो, लिरनाय जायो आरो बेवहाय बिदिनो गोबां बाहाय खामानि मावो। बेवहाय जोंनो बे सिकिउरिटियानो बाहाय खामानि मावनांगौ आरो रिपर्ट लिरनांगौ। रिपर्ट सिकिउरिटिनि मिनिङानो जाबाय रिपर्टिं। कम्पानियाव जेसेबांनाखि जोंहा बायदिसिना जोंहा खैफोद जायो, बायदि रोखोमनि जोंहा खैफोद जायो। दा बे खैफोदफोरखौहाय जोङो गासिबो जमायै जोङो रिपर्ट होनांगौ जायो आरो रिपर्ट होनांगौ, जोङो खिन्थानांगौ कम्पानियावहाय बेबायदि जोङो जेसेबांनाखि दिनैनि समाव जेसेबां सिकिउरिटिनि आखायाव रिपर्ट सफैदों एबा बे गासिबो रिपर्टआ जोंनि रेजिस्टारावहाय जायो, मेनटेन जायो, बेखौ जोङो खिन्थानांगौ जायो आरो बेनो सिकिउरिटिनि मिनिङा। आरो आं उननि भिडिअआव आङो खिन्थाबावसिगोन, दिनैनि समाव आङो खिन्थानो हानाय नंलिया। आङो इयुननि भिडिअ आङो मोजां भिडिअखौ आं बानायफिनसिगोन। आङो एसेनोसै लोगोफोर, गोजोनथोंसै।